BPF दोलोआ दिनैनि फ्रि मास खुंनाया गोदान नङा प्राय बोसोरनै बोसोरथामसो सिगांनिफ्रायनो प्रत्येक बोसोर फ्रि क्रिसमास खुङो फ्रि मागो दमासि खुङो बेनिफ्राय फ्रि बैसागो खुङो आरो बेनिफ्राय फ्रि मा होनगोन बेखौ दुर्गा फुजा अनेक रोखोम फ्रि ईद गासिबो जनगोष्ठीनि बा जिखिनि धोरोमफोर दङ उत्सबफोर दङ बेखौ जों BPF दोलो हिसाबै जिहेतु जोंनि BPF दोलोआ मोनसे सेक्युलार पलिटिकल पार्टी बेवहाय जोंनियाव गासिबो धोरोमनि सुबुंफ्रा जिहेतु दङ आरो गासैखौबो लानानै जिहेतु जयैनो जों शान्ति खामानि मावलांनायनि जोंहा जिहेतु मोनसे एजेन्डा दङ बे हिसाबै जोंनि गेजेराव माने गावजों गाव बुजिलायनाय आन्डारस्टेन्डिं बेजोंनो लोगोसे अनलायनाय जोंनि गेजेराव खौसेथि बेखौ जोङो अरायसम लाखिनो थाखाय बे फोरबोखौ खुंबोगासिनो दङ दा बेबायदिनो देग्लायबो उदालगुरि डिस्ट्रिक्ट BPFआ दिनै 25निफ्राय जिहेतु गोथार बर'दिन जासिगोन बेवहायनो दिनै सानबा सिगां दिनै बेवहाय फ्रि क्रिसमासनि आयोजन खालामनाय जादों आरो बे फ्रि क्रिसमासाव दिनै जोंनि दोलोनि आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन फोथायारि जेसेबांफोर दैदेनगिरिजों लोगोसे रायजो राजाफोर दं जोंनि सापर्टारफोर दं दिनै नुजाफैदों आरो बे नुजानायनि गेजेरजोंनो जों मोनसे मेसेज होनो लुबैदों जिहेतु जोङो दिनै BPF दोलो हिसाबै जों अरायबो अनलायनाय आरो खौसेथिखौ जिहेतु जों लुबैयो आरो बे मेसेजखौनो जों जोंनि गामि ओनसोल बा जोंनि माने बिथोर ओनसोलफ्राव जों हरनो हास्थायदों आरो मानो होनबा जोंनि गेजेराव अरायसम खौसेथि आरो अनलायनाया थानांगौ नङाब्ला जोंनि गेजेराव मालाबा मा जायो जोङो गोदोआव बेबायदि जिहेतु परिबेस गैयामोन माने जोङो गाव जायखौ फोथायो मालायनि होनबाथाय जोङो बेखौ जोंनि नङा होननाय गाव फोथायोबाथाय बे जोंनि नङा सोरबा सासेया बुंगोन बे जोंनि नङा आंना ओरैसो नैबायदि जानगार जालांनानै जोंनि गेजेराव गावजों गाव माने बुजिलायनो सेस्था खालामाखैमोन आरो जायनि जाउनाव मालाबा जोंनि गेजेराव माने मा होनगोन कनफ्लिक्ट मालाबा एसे अपेन नुजायाब्लाबो सिङाव जोङो मालाबा एसे एनै धोरोमखौ लानानै माखौबा लानानै जों एसे माने गोसो गोरोबलायखौ जों नुनो मोनो आरो ओंखायनो बेफोर दाबो आंनि मथेब्लाथ' आं जे नुदों गामि ओनसोलाव दाबो थायो बेफोर एसे बेफोरखौ जों जुदि फोजोबलांनो हायोब्ला जोंनि गेजेराव अनलायनाय आरो खौसेथिया अरायसम थागोन आरो BPF दोलोआथ' माने मा होनगोन दाजेननायनिफ्रायनो रायजोनि अननाय जिहेतु अनसायनाय मोनबोखादों बे हिसाबै बेखौ जोङो बुंनांगोन जे जोंबो निस्सय रायजोनि सुखु दुखुखौ जोङो माने मान होबोनो हादों सुखु दुखुजों जों गोरोबफानो हादों बेखायनो रायजो राजाफ्राबो जोंजों ओंखारबोदों दा थिग बिदिनो फैयै जिहेतु थांनाय जि जोंनि 4थि BTCनि बिसायख'थि बेवहाय जों सरकार दानो हायाखिसै हिसाबै गोबांफोरनाव साननाय दंमोन जे BPFआ एबार माने नोरजिया जासिगोन दुर्बल जासिगोन बेबायदि हाबाफारि प्रग्राम निश्चय खुंनो हाला बिसोर दुर्बल जालांसिगोन निश्चय साननाय दंमोन खिन्थु दिनै 3 बोसोर जिहेतु BTCनि जि सरकारि बिफानजों दैदेनजानाय बिथांमोननि मावनाय दांनायफ्राव निश्चय रायजोफ्रा माने एसेबाबो नुनो हादों जे बिथांमोना रायजोनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै आरो बे हिसाबै जोंनि BPF दोलोआबो जिहेतु जों दोलो हिसाबै जा थांखि दंखायो जे राजनितियाव जेननाय देरहानाय थायो बे हिसाबै जोङो अरायसम जोङो रायजोनि खामानि मावनायखौ जों मालाबाबो नागाराखै कन्टिनिउ लाखिदों आरो बे जाहोनाव दिनै रायजोजों लोब रायजोफ्रा जोंजों रायजोफ्रा फैगासिनो दङ आरो जोंखौनो मदद होगासिनो दङ आरो जोंहा मोनसे फोथायनाय दङ जोङो नेक्स्ट फैबाय थानाय समफ्राव जों निस्सय गादियाव जिरायफिननो हागोन आरो आवगोल थांनाय 15 बोसोराव जों जेरैबायदि रायजोनो जोङो जोंनि जि मा होनगोन बेखौ खुंथाय होबोदों बेनिख्रुइ साबसिन जों एबार रायजोनो मोनसे खुंथाय होनो हागोन जा मोनसे बिसास दं आरो नोंथांमोना निस्सय खोनानानै आसरित मोनगोन जे जों दिनै BPF दोला सरकाराव गैयाब्लाबो BPFआ एबार गोदान संबिधान एमेन्डमेन्ट खालामनानै जिहेतु जनगोष्ठी सेल खालामबाय बे जनगोष्ठी सेल जेब्ला जों दानो नाजायो अब्ला जोंनाव लोब दैदेनगिरिफ्रा माने जोंनाव दाबि खालामफैयो आंनोबो नांगौ आंबो मावनो लुबैयो बे मोनसे जोंनि थाखाय मा होनगोन मोनसे शुभ लक्षण आरो दिनै जों सरकार गैयै समावबो जों जे बेबायदि जोंनि हान्जायाव थानानै खामानि मावनो जे गोबां दैदेनगिरिफ्रा फैनानै माने एसे एनै
कम्पिटिशन जालायनाय बेयो माने जोंखौ जथेस्थ' गोजोननाय लाबोयो दा दिनै नोंथाङा आंखौ सोंदों अनलि हिन्दी भाषा सेलाव बेबायदिनो जादों मोनसे परिबेस जोङो फाइनालि दाख्लै दानो हाबाय बिनि सिगां आदिबासि होन गुरखा होन जेरावबो बेबायदिनो जादों माने गासैबो जनगोष्ठीनि मानसिफ्रा दिनै माने BPF दलाव फैनानै खामानि मावनो गावनि गोसोनि माबाखौ फोरमायफैदों आरो जोंजों माने मा होनो हाबफानानै खामानि मावगासिनो दङ आरो MP नि इलेक्सन थाखायसो थामथिमा जोंना अलरेडि 6-7 मान्थस बारलांबाय दा बोसोरसेखौनो बारलांबाय होननांगोन एकदम जों फुलि प्रिपेयार जोङो दरं उदालगुरि आरो क'क्राझारखौ गेलेनो थाखाय दासिम जोंनि जि बुथ कमिटि दानाय जोंनि पोलिं स्टेशन वाइजआव बे बुथ कमिटि दानाया अलरेडि जोब्बाय आरो जों बेफोराव खनसे गिदिंबाय आरो बेफोरजों जों आरोबाव गिदिंबावगोन आरो बेनि अनगायैबो जोङो गाहाय थाखोआव थांनानैबो जों बर्थमान खामानि मावगासिनो दं आरो ओंखायनो जों फुलि प्रिपेयार जों एबारनि इलेक्सनाव जों ओरैबायदि जों नुगासिनो दङ खोब मोजां जों रायजोनि अनसायनाय मोनगोन आरो बे मोननैबो समस्थियाव जों देरहानो हागोन आरो आंबो नुदों बिथांमोना एक्सुवेलि आसरित खोथा बिथांमोना जानला मोनला माने मा होनगोन बेखौ जेबो अजन गैयै खोथा बाथ्राफोरखौ बुंनानै रायजोफोरखौ मिसलिड खालामनो नागिरनाया एक्सुवेलि सासे लिडारनि आखल जानाङा आरो जोंबो दिनै राजनितियाव खामानि मावबोनाया आंथ' 2005निफ्रायनो मावदों दिनै बुंनो थाङोब्ला आङो बेसेबां जाखो 2005निफ्राय 23 15 फ्राय 18 इयार्स जाबाय आंहाथ' गोसोआव गैया आं बेबायदि खोथा बुंनाय मालाबाफोर बुंदों नामा आं गावखौनो माने बिदि आं सन्देस जायो आरो आं बुंफेराखै निस्सय खिन्थु मालाबा बिथांमोननि लिडारफोरनि खुगायाव नुयो जे BPFनि उमुगा फैसिगोन उमुगा जयेन जासिगोन एक्सुवेलि सासे दैदेनगिरि हिसाबै इमान गाहाय थाखोनि खोथा बुंनाया एक्सुवेलि थिग नङा आरो मानो होनोब्ला जायफोर नेताफोरनि खोथा जोंनि BPFनि नेताफोरनि खोथा बुङो बेफोर नेताफ्रा मालाबाबो BPF गारनो हानाय जुक्तियानो गैया दिनै आंखौ जुदि बिदि बुङोब्ला नङा होमब्ला आंखौ जुदि बिदि बुङोब्ला बे खोथाया